Hey guys, welcome to my channel. If you're new here, my another vlog. So guys, जों दा अमा बेदर लायनो थांगासिनो आरोना guys. नैबे जसमिता रानि सनाजों आरो आंजों माने बिफा आरो फिसाजो. Wow. So guys, नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ ना मा होनो. So नै दायो आखायाव फैसा अमा बेदर लायनो थांगासिनो आरोना फिसाजो बानानै नायलांबाय थादो. So guys, गामिनि लामा ना. लामानि कन्डिसना एफा थिग नङा जोंना. ओ सना नायब्रा नै. वाव वाव होनलाय. वाव वाव नैबे जोंनि गामि आरोना. जोंनि गामि जायो. नै ओरै जोंहा आमाइमोननि न' आरोना. आमाइमोननि न' इयो. आवजार बिबार बारबाय हनै गोजौ. आवजार दंफाङा बिबार बारबाय. वाव अमा बेदर लायनोलै अमा बेदर. मादि बानांगौ नुदों फिसा थाबा मादि बानांगौ. औ समायखादों दा बायाबाबो गला. गावनि फिसायालाय बाखानांगोनखा. एन्जेल एन्जेलै अंगलगेन. स्कुल যাব नै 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 जोंना आदानि फिसाजो बियो. एन्जेल दैमारि एन्जेल दैमारि नुदों दा. नै नै रेबनाव सासे नैबे एन्जेल दैमारि आदानि फिसाजो. मुनुम apa itu tuh pak? Enggak nih? Hah? Kede? Oh sini. Nah, sakit tuh nasi lu? Hah? Oh, deh. Ngaruh. nunggu. Nilai baru mau kita kerja bisa. Mereka udah tidur lah. Nilai. Wah, nilai nih, mau kita kerja nih. Wah. Bos para. Nih, gimana? Nih, nilai. Mudah par. Kita nanggu apa nanggu? Kita nanggu. Kau silakan nih. Hah? Kau gini. Seseladang nih. Silau, deh. Selai beli ya? Bukan dah. Dung nak tiap kena mak. Ya, pas Cuma hingga aku mau bayi tanah kurus sekar, bayi jangan ada ya. Masa apa pun lah. Nanti, cuma hingga aku bayi tanah kurus sekar, bayi. Ada di sini nama. Ada sih. Lele. Lama sih kayak gini. Tapi lama gua tatang berapa? Gila kau nak? Ya gila gue tahu sih. Gue tahu sih. Ini bisa kau di hotel. Gila tuh nak lagi jadi itu ulai deh. Itu ulai deh. Gila tuh ulai deh.
सोरबा मोनामनाय मोनोनो आरो गिलाखौ आंथ' गोथावसो मोनोलै गोथावसो मोनो बे थुख्रासे दंमोन ना अमा गोदाग्राफोरखौ साबायदोलांसै गोथांसै मोजां नुवालै नों बेदर गोदानो गोनांखाय आफा होनलायथारदों ए नंगौ आदा होनलायदों नामा नोंसो नामा जारला जागोनलै नों रुबायखौ मालाबाबो आफा होनफेरामोन ए नंगौ औ दिनैसो होनफेरदों आदासो होनो नामा औ आदासो होनोमोन डाइलगफ्राबो बिराद मोजां मोजांलै मोजां मोजां रोङोलै होनलाय स' गाइस आधा केजि थफ्लानि लाबाय आरो ना बिबाजैनि मोनसे आरो जोंहानि मोनसे नै नायदो गोदाबाय नै सुगासिनो जानायनोसै दिनै अमा बेदरखौ गोबावनि उनाव खेबसे नङा बिसोरनो आधा केजि दे नैबे आधा केजि गोदादो सिखा गैयालै सिखा बायनो हायाखै एक्सट्रा सोनांगौ ना मा नांगौ एक्सट्रा सोदो बेदरल' लायसै नोङो नै थफ्लानि लाबाय बेदरा जाहैनोसैलाय गोथावनो एवनानै ও ভাই ভালো ভিডিও করে আছেন ভিডিও করে আছে বুঝছো না এই ओरैनो नायब्रायसै ओइ सोनायनो मानियावनो इखायनो ओइ नै नायदो जोंना लामाया ओरैबायदि गाज्रि आरोना मोसौ सारोन लांग्रासो फैयै सफैलायबाय नै दा न'आ जानोसैलाय एवनानै गोथावनो नङा इन्ट्रि मारिलायबाय संनोसै जाल्दाब स' गाइस नै दा सुना लासिगोन गेन्द्रि फाला गया दे सुदो दे मा होनलै बाला मोनजागोन नङाबा